Chowdhury. Agini vlog ko bolu subscribe kalamdo share kalamdo जों माने दा बिशानो मिटिङाव दं आरो प्रग्राम ना आगै मोना मोसागोन एसे मोसागोन आरो ओमफ्राय बेयावनो ज' लोगो मोनबाय जागोन चेनेलखौ बयबो सापर्ट खालामदो दिनैसो फार्स्ट टाइमाव बागानपारा थांनायाव लोगो मोनलायदों ओमफ्राय मोनासैना आसुरा दे एबार लोगो मोनबाय थासिगोन मोजां मोसादो अल द बेस्ट थेंक इउ आब' बिथाङाबो गांसे आर'नाइ फालि हरबाय हाय हेल' हाय दायो बान्थाखौ नाजावफैनांगौ उत्पल हाज'वारि जुदि बिथाङा गैयाब्ला डाइरेक्टर बिथांखौ